Orang bener nih.
गरम बोथोरनि दसे लांफैदो र' आरो गरमलै कारेन्टबो गैया बा हर सोर फैदों ओइ गरमनि दसे न'आव फैदो र' बिराद गरमलै कारेन्टबो गैया माबो गैया मा खबर दिदोम आदा खबरा मोजां ना ओंखाम जाबाय नामा आदा wah ya gorof karing ya ओंखाम जाबाय नामा ओंखाम आदा बिराद गरमलै बोथोरा दिनै माबा आदाना जायगाया मा गामिनिबा मा गामिमोन आदाना जायगाया गरमनि दसे लायबा फैदो र' मा ओंख्रि आदा मा ओंख्रि जाखो 15 मिनिटसो ओरैनो लाइभआव थानोसै 9 मिनिट 48 seconds मा खालामदों आदा सेन सालायनो ओंखारबाय बाबा औ बिराद गरम मा खालामदों आदा नोंसिनिजा गरम जायाखै नामालै जोंना बिराद गरम जादों कारेन्टबो गैया कारेन्ट गैया बिराद गरम मा ओंख्रि आदा मा ओंख्रि जानाय
Oh, birat gरम birat gरम बा उन्दुनो ओंखारलांदो गरम दासो फैदो र' सोरबा गरम 35सो 34 35 जानो हागौ दां गरम एसे बार दं 35सो जानो हागौ गरमा एसे बार दं ने बार थांदों एकदम मिडियामनि मा खबर फंबाय न'आव दं नामालै मा खालामदो फंबाय संसार दैमा ओंखाम जाबाय नामालै दे नंगौ दे थोआलै आंनाबो थोआ थाब जोबथारसै माथो जाखांबाय र' ओंखाम जाखांबाय जाबाय ओंखाम जाबाय दासो जाखां दसेल' जाबाय मथा मथि गरम ना वाइट ना होनदों मथा मथि बारा जायाखै र' मिडियामाव दंथ'यो नोंसोरना मा गामिमोनलै गैया दे नायबालै मालाय खम हरावसो थायो बायदां तेजपुरसो ना दे बिराद गोजाननि सम जोंनियाथ' बिराद गोजान बाक्सासोना रुप'हि न'आवनो दं नामा न'आवनो दं मा ओंख्रि जाखो फंबाय नंगौ आंबो थांदोंमोन थांनाया सिमलायाव माबायाव फैलावनाव आंबो मोनानासो मोनफैदोंलै हैखालि आं दुथासोआवसो मोनहैदो दुथानिफ्राय मथा मथि न'आव सातथायावसो मोनफैनाय जादों हरनि मोना आलु पटल भाजासो ना दे जायो बिदिबो हानांगौ जों
ओइ माबाखै दंमोनलै आं कुमार ओइ केमेरामेननि सानजाखै दंमोनलै केमेरा खासे लादोंमोन ना खाथिखै दंमोन आं कुमार दि प्रेजेन्ट खाथियाव इउटुब चेनेल दंना बिनि खाथियाव दंमोन आं कुमार दि प्रेजेन्स खाथियाव दंमोन इखालि फैलाव थांखालि औ बिराद गरम बा माब्लाबा तेजपुराव थांबा खबर लालायनो हागोन र' तेजपुराव जागाफोर नायनो थांनांगोन मालाबा सानसेसो मनिटाइज जाबायना दे मोजांलै कंग्रेसुलेसन दे आंना जाथ'वाखै र' मनिटाइज जाथ'वाखै बिराद प्रब्लेमलै आंना मथा मथि आंना माबा बबेबा सोरनाबा गुगोल एडसेन्सनि प्रब्लेम बबेबा रिउस कन्टेक्ट जादों बबेबा कपारेट स्ट्राइक गोलैदों सिगांनि माखा गोदान चेनेल लायो थार्ड टाइम मोननै चेनेल ओरैनो थांबाय आंहा खस्थ'नि फिथाइया ओरैनो थांबाय बिदिनोथ' नायनि र' बेसेसिम आवगायो वाच टाइमाबो 1500 ना माल जाना दं दा गैया 1500 खमायजोबदो रिउस कन्टेक्ट फैनानै डिलिट खालामनो लागा जादों खावसे दे जागोन दे फंबाय दे आंबो दोननोसै र' 20 मिनिट जाथारनोसै माबा दिदोम ब्लक फैयो नामा आदाना मा जायगा मोनबाय मा खालामदो आदा बिराद उन्दुगाद ओंखाम जाबाय नामा दा नंगौ रुपुहि दैमायाव दुगैखांबाय आं मा समाव फैदोंमोनलै आदालाय मा समाव फैदोंबा रुपुहि दैमायाव न'आवनो दंना आदाया खबरा बोरै आदा मा ओंख्रि जाखो आदा अनला औवा गाजासो औवा गाजा
आदसा आदसा अ जायोलै औवा गाजायाबो दाबायदियाव जानांगौ थान्दा जायोना मोजां जायो औवा गाजायानो मोजां। जानायाबो ओंख्रिया अनलायानो अनलाजों मुदुफुल बिबार ओमफ्राय थालिर मैखुन ना मा होनो इयो थालिर मैखुन मनिटाइज जाबायना आदाना चेनेला खबरफ्रा मोजां ना आदाना भिडिअ होथाराखै नामा आदाया आंना जासिगोन बायटिया 500 नांबावगौ ओइ जागोन दे लाइभआव फै आरामसे जासिगोन होनबा भिडिअबो लांनो मोनसे ओमफ्राय लाइभआव फैदो होनबाना जासिगोन भिडिअबो होलांबाय थादो गेजेर गेजेर ओमफ्राय लाइभआव फै दिनाव खननै फै खनथाम ओरै टाइम नायनानै होनबानो जासिगोन दे आंनाबो सिगांनि माखा जाजोबगौलै स्ट्राइक गोलैनाय माखौबा आरो सेकेन्ड चेनेलाबो जादोंमोन गुगोल एक्सेसनि प्रब्लेम जालायबाय नै थार्ड टाइम दा खुलिनो चेनेला लास्ट टाइम माने मोनथाम चेनेल जाबाय बेजों सिगांनि माखा मोननैया ओरैनो थांबाय खस्थ' खालामनाया जासिगोन दे 150 नांबावगौबा भिडिअ मोनसे होदो ओमफ्राय लाइभआव फैदो खबरफ्रा मोजां ना बारबो गैया मासि गरमआ बार थानांगौमोन आदाना गामिया मा गामिथाय आदा